a tumble, but now to the spot for his second. 지, 모장 모발라비 다른 하리 비교 미 할라네. 미팅제 안고 온 감자당 자야 제부 쿠브르쿠는 라야키. 가우브 자야키 자야키 안고부 쿠브르라야. 나지 부당 बोथोर सोलायनाय बायदि सोलायबाय ना नों आंखौ ओंखाम जादों जाया खबरबो लालायबावा गोदो जि खबर लायोमोन हाबा जायै समाव मा जादों मा जायाखै दाबा माथो फात्ताखौनो लाला सेंग्रा समावल' फात्ता लामारोदां हाबा जाखांबा माथो अननायफ्रानो खमायलाङोसो दरखार गैया आंबो ओंखाम जागोन जाया सोंबाय थाया आंखौ जाबा जा जायाथा बोराबबायसो नामाब्रा मानसियालाय धै बोराबबाय थालै बेयाव बुरखायबाय थानो टाइम गैयालै सानाव सानफा खामानिनि टेनसनाव थायो आरो मोनायाव बेफोरबायदि दावराव दावसि गोसो गैयालै आं नांलायबाय थानो फुटबलखौ नायनोसै आं आयौ माबायदि सोलायखायो गोदो सेंग्रा समाव माबायदिमोन दा हाबा जाखांनानै माबायदि जालांखो नारजि बुदाङा ए मा गारथिंलाबायखोलै मानसियालाय बेरे फुंजानि मा माल माथा गारथिंनाय बायदिसो खोनालाबायखोब्रा आंलाय आया मा बेफोरलाय थोरसि लथाफोरखौलाय मानो बेफोरबायदि गारख्रावखो बेलाय हाफां बेफोर मा नुदों आं बेफोरखौ मा जेराव मेरावनो थोरसि लथा गारखांजोबनाय बेलाय मा बेफोरलाय मा गोदान आखल सोलोंदों हाफां हा सोर फोरोंदों नोंनो बिदि आखल आरो गिलासखौलाय आंनि खर'आवलाय मानो गारहरनाय बिदि जाथारै गोदान आखलखौ बबेनिफ्राय रोंदों नों मा नारजि बुदाङा आंखौ रायदों नामा नोंनि बे जाथारै आखलाव मा नोंखौ अननांगौ नामा नारजि बुदां नों आंखौ रायग्राबो जाबाय जाथारै खामानिफोराव रायाबा मा नंनाय नङै नोंखौ अनबाय थानांगौ नामा आङो नारजि बुदां साला नों आंखौ बिदिसो बुंदों नों हा आंखौ मैया हराव थिगसे रायनानै हा ओंखाम जादों जाया खबर लायाखै आरोबाव आंखौ रायबावदोंसो बेखौ रायनाय होना बुंनायसो होनो बुजायनायसो होनो आच्छा रायै बुंनाया बुजायनाय जायो आरोना हा सोर फोरोंनाय नोंखौ सोर फोरोंनाय ओइ हाफां बेरे फुंजानि नोंजों नांलायनो गोसो गैया आं दे बुस्थुफोरा फाहामजोब जेरै गारदोंमोन बिदिनो थिखांफिन नै दरखार नांदों आइया माइसि अख्रा जाथारखोब्रा नोंलाय औ आं अख्रा मा खालामगोन हाफां प्लिज आंखौ बेबायदि रागा दाफोजों आं रागा जोंनो गोसो गैया मा होनखो नों आंसो नोंखौ रागा फोजोंदों हा आंसो रागा फोजोंदों नोंखौ गाव हारसिंनो रागा जोंखानानै आंलाय माला रागा जोंनाय हारसिंलाय नोंसो हारसिं रागा जोङो रागाखौ फोजोङाबा मानसिया फाग्लि बायदि हारसिंनो रागा जोंग्रोयो नामा दै बारा बुंनाङालै हाफां बुंगोन आं मा खालामदों नोंलाय मा आंखौ सोबाबाय नों नारजि बुदां आंखौ बुनो थाखाय हाबा खालामदोंमोन नोङो सरिलै हाफां बोरैबा रागा जोंफ्लांनानैसो रागा जोंनानै नों आंखौ बुथारनोबो हागौ गैलालै खोथाया दा बारायलायसिगोनलाय र' दा फैनानै मोजाङै बुजायफैनोसैलां थांसै आं खामानियाव अमाराजा साहाखौलाय मानो लोङाखै गुसु जालायसिगोन माथो स्कुलावबो थांनांगौ नोंहा बिसमुलिलाय हा बिसमुलि दङना गैया बिसमुलि बिफांखौ गायनानै दोनखानायखाय आङो खाब्रबानो मोननाय बायदि गेट आउट आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गेट आउट जेब्ला थांगोन अब्ला फैफिननायबो नङा मिथिबाय नागिरबाबो मोननाय नङा नों आंखौ चला मोजाङैबो दुखु जानो मोनालै हा हराव गथ'नि एवा गाबनाय फुङावबो मोजाङै दसे सम सिन्था खालामनोबो मोना गाबनोबो मोना मारै जाखोबा आंनि लाइफआलाय स्कुलावनो थांसैलां न'आव थाबाय थाबा गरमसो जागोन दानो खर'आ ला न'नि बायरावसो फैनानै एसे गोसोखौ स्रां मोनबाय न'आव थाबाबो कें क्लां क्लां आयै मा जाबावगोनलै लाइफ आंना साला अमार राजा दाउला भेरा ओंखार माथो सिनायनाय मोनदोंब्रा सोर जाखोब्रा नायनोलाय माथो रानथिंथिं वाव ओंखारबा मानसिया जल्दी ओंखार होनदों गारिनिफ्राय थाबि अमार राजा मेगन थाइनैखौ बहा लानानै सलायदोंमोन नों हा
आइला दुम्फाव आइथिंआबो थखन बायदिसो जाबाय माथोलै मोदोमाबो माथो पेपार बायदि दाब्ला स्लिम आइला मानसि गोसा बुखोब्रा आंखौ लोदो बुसाव होननानै बाजिबाय थाग्राया नुबाय दा माबायदि नुखो आंखौ रान्थेङाव आइला मानसि गोथावलै दुम्फाव मानसि गोथाव बयजोंबो अनजाथाव आंलाय मालानिफ्राय बयजोंबो अनजाथाव जाखो हा लोदो बुसावसोमोन माथो आंलाय लोदो बुसाव साला नोंनि थाखायनो आङो अमा बेदर जानो गारदों मिथिबाय नोंनि थाखायनो आं गोथाव ओंख्रिखौ जानो गारलायथारदों आङो हा सप्तासेनि चक्करावनो आंनि मोदोमखौ गन बायदि खालामना लाबाय आं बारजों उरायहां मिथिबाय सब नोंनि थाखायनो जादों अमा राजा नाथाय जि जादों मोजांसो जादों दुम्फाव न बिबार लाजियाबो बिबार जासिलायदों आरो आंनि गलापिया जलते फाहामनानै हर नङाबा दिगदारसो दं नों अमा राजा ओइ दुम्फाव सिख्ला मानसियासो होख्रावनो हामा मिथिबाय नङाबा आरो रान्थें जालांसिनबावगोन नों खानस्रिफोर बायदि ओइ दुम्फाव दाहाय पार्कआव बेरायहैगोन दे जोंहा पार्कआव नोंजों पार्कआव बेरायनो मोन गाबाखै आं स्कुलाव थांग्रोनिब्रा स्कुलाव थांखांनायनि उनाव सानैबो ज' बेरायहैगोन दे दुम्फाव बोरो नोंनि बे जोगोनार फिथाइ बायदि खर'खौ दांनायनायनि आं लाजियाबो खोमा माइसो साइसो जाथारखोब्रा दुम्फाव आयु फाग्ला जाबाय खोमा मानसिया खारनोसै आं फाग्लिया मालाबानो सेरेरे खानस्रि बायदि आराम जागारगारबायलै आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोरखौ आङो बेफोरबायदि ज' गलाय गथाय लाब्रा भाजाफोर बायदि जिरायनो होआखैमोन ना हिनजावसाफोरा हिनजावसाफोरजों आरो हौवासाफोरा हौवासाफोरजोंसो जिरायनांगौ होननानै बुंदोंना बुङाखैमोन आं ना नोंसोरनि खोमायाव थलासे सना दं आंनि थाखाय खोनानाबो खोनायै बायदि नोंसोरो हा गावनि गोसो बायदि मानो जिरायदों हे मानो जिरायदों मालाय सार मेगन सादों नामा मा होनखों जायफ्रा हो ओइ जायफ्रा मा होनखो नों आरो बे नोंनि बे लिंलिब लांलाब जायफ्रा खानायखौ आं हासना फैनो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन हे हासना फैनो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन आं सारा मा आंनि खानायखौबा मेगन सादों नामालाय आच्छा लासाव थानानै खिखाखा ना सिगांथिं फै उननि सानैया उनाव जिरायलाय बिसोर सानैया सिगाङाव फैथों आं मा होनदों खोनादोंना खोनायाखै हा ना गय फाथै लानानै नोंसोरखौ थिनहरनांगौ हा अन्थाइ बाजाब होखार गदायै बुंब्रा सारनि आंखौ अन्थाइ बाजाब एदावदों आच्छा आंनि क्लासावबो एदावला दं नामा हा इजोंबाय मोख्राबार इजोंबाय हा सिख्ला एदावग्रा जादों दानिफ्रायनो हा सिख्ला एदावग्रा जादों दानिफ्रायनो लेखा फरायनायावबा धान्दा दङना गैया खालि सिख्ला एदावनायाव धान्दा दिनै आं कुइसनखौ नोंसोरनाव सोंगोन जुदि एन्सारखौ होनो हायाबा मोनगोन दान्दा आंनि दान्दा नोंसोरनि बिखुं अन्थाइ बाजाब पाक्का बे न'आवसो नांलाना फैखादों बे औब्रा नोरसिं बे रागाखौ जोंनाव हेगारगासिनो दे बुंलाय आथोन माखौ बुङो ओइ जायफ्रा मानि खुसि हा मानि खुसि अके खुसि जादों जेब्ला नोंनो फिननाय हो आथोन माखौ बुङो लाजियो सार आं लाजियो नोंनाव आं आथोननि सोमोन्दैसो बुंदों माखौ लाजिनांगौ जाखो नोंना हा ओइ जायफ्रा बुं माबार माखौ आथोन बुङो आरो आथोना मोनबेसे लाजियोलै खोन्थानो सार हिनजावसाफोर दङ लाजियो खोन्थानो फैलाय मानसिया आंनि सेराव फैलाय दाय गैया फोदो गैया मानो बुदोंलाय ओइ जायफ्रा खोनासं कुइसन सोंनायाव एन्सार होआलासिनो हाजि हुजि मिनिनायाबो अमा राजानि नोजोराव मोनसे क्राइमसो मिथिबाय खोन्थायाबो थाङो होमबा मानसि अख्रालै जायफ्रा नों अख्रा आच्छा बिदिबा नो अख्रानि साजाखौ लानोबा खोन्थादो आथोन माने मा आरो आथोना मोनबेसे मानो सिरि थादों हा ओरैनोखौबा दादागिरि खोन्था आथोन माने मा आथोन माने खिबुखौ होननानै बुङो सार खिबुखौनो आथोन बुङो ओइ बुरबेकफोर सिन्था नोंसोरनावबो सोंगोन आं जायफ्रा खिथुखौ आथोन होननानै बुङो हा बागायसि सोबागोन आं डाइरेक्ट मोजांखौ रोंखायाखै गाज्रिखौसो रोंग्रोखायो आरो खोन्थानो हागोन आथोन माने मा हा सार आथोन माने आथोननि सोदोबा जादों हिनजाव हौवानि सिन जाय सिनजों हिनजाव हौवा दिन्थिनाय जायो बेखौनो आथोन बुङो आरो आथोना मोनथाम रोखोमनि जेरै जो आथोन जोला आथोन आरो बेसाद आथोन
खोनाबाय जायफ्रा खोनाबाय ना दे बुंफिन आथोन माने मा आंखौ बुदों गावा आंखौ सोमादों खेबसे सोमाबावगोन आं नङाबा जल्दि खोन्था आथोन माने मा आथोननि सोदोबथियानो जादों हिनजाव हौवानि सिननो जाय सिनजों हौवा हिनजाव दिन्थिनाय जायो बेखौनो आथोन बुंनाय जायोनो आथोना गासै मोनथामनो जोला आथोननो जो आथोननो आरो बेसाद आथोननो आच्छा नोंसोबाव खुन्दुं नङा माने नङा नोंनि थाखाय नांगौलाय सार नांगौ आया मोसौ उल्थालै बे गथ'आ थां बेयाव दाउला जायोलै थां दाउला जायो थां सार आंगौ नांगौ बाबु थेवबो सिख्लाफोरनि सिगाङाव आं दाउला जानो हायालै आच्छा बेथ'आ सिख्लाफोरखौ लाजिलायनो रोंलाय दानिफ्रायनो जालि थां नङाबा आंनि आखाइ नोंनि खावलायसो जागोन थां जल्दि दाउला जायो थां फरायनो थान्दा गैया देनां आं मानो फरायासै आं मानो मोजाङै गोसो होनानै फरायासै होननानै पस्टायनो लुगैदों नामा नोंसोरो जों मास्टारफोरा नोंसोरखौ बिमा बिफा बायदि फोरोङो आरो जोंनिनो खोथा लाया जोंनिनो नाम गायो नोंसोरखौ आच्छा बे थाइजौ गोमोन बायदि बिगुरा खानाया बेना थाइजौ गोमोननि बिगुर बायदि खानाय लानानै बेयाव बेल दामनाय दामि नोजोर होबाय थागोन खोमा सुबाय थागोन सुखिदारना फरायसा नोंलाय आच्छा गाबोननि क्लासावसो नोंखौ आं धल दामगोन दिनैनि थाखाय जाथ'बाय प्यार हुआ इकरार हुआ फिर डरता है क्यों दिल बदतमीज दिल मालै दोस्ती मानि प्यार मोहब्बत जासोदोलै गाहाम मोनदों आं सासे सिख्लाखौ गाहाम मा गाहामलै आराम माने गाहाम माने मोजां माने लाब माने प्यार दोस्ती सोरखौथो आराम मोनलायखोब्रा हेलो सान्थाला मेगी होती है सान्थाला तुम्ही मातीची যেতিয়া মই আহিলো बोला करवा जाओ খুটুকুটা জালু জালা নাইলে জাম্বি ইয়াতে বহা লাল খা খাম ঠিক আছে ইয়া দোস্তি বড়ি জালা जुखोब्रा आं बुजियासैलै हाय फारौ जाग्रासोलै अमा बेदर जाग्रा खालामसां फारौ जाग्राखौ अमा बेदराव गुस्लायहोनसै आं माने हारसालै बर' खालामनो सानदों आं आमावल' फारौ जाग्रालै बिसोरसो जों बर'निख्रुइ बांसिन अमा बेदर जाग्रा जाबाय কিবা কৈছে নেকি आंबो बेखौनो रागा जोंदोंलै नारजिबाय न'आव थाबाथाय नांलायनायल' जासै दाना एखेलै आंनाबो हाफाङा नांलायनोल' नागिरबाय थायो जारलासो जाबायब्रा जारलासो लाइफानो जारलासो जेरैबो जेबो जाला आया सिख्लालाय माथोलै दिनै जोंनि आदाया मा सिख्लाया मा बाहाबो होफैलाबायखोब्रा अमराजा इज्जतआव नामला इज्जतसो मिथिबायना नम्बाजैसो जायो नम्बाजै आच्छा गोमाबाय आंनि चइसखौ दख'ना गाननो लाबोदों आं दख'ना हासिगौलै नोंबो सन्थला आंजोंखि हायो नोंसोरो हाय माथो बिसोरसो अमा आदार लायनो थांनो नागिरदोंमोन आङो आरो अमा आदारसो दंबावो सेसखासै मालाय दुम्फाव नामाब्रा दुम्फाव दुम्फाव नोमफा फाव होननानै बुंदों मानसियालाय मा रानला जोबखोलै खिनायसो जादोंमोन नामाब्रा दुम्फाव माथो रानजोब्बाय मानसियालाय थखन बायदि जाथारबायब्रा मानसियाबो गन बायदि सेक्सिबो नुदों दे अमारा आंखौ एदावदों नामा फैलाय नोंनि खर'खौ खेबसे दांनायनायनि दुम्फाव मारै जाखोब्रा बिदि गोदोनि गुलु मुलु थुलुआनो मोजांमोनलै मालायनि खोथाया बेफोरबायदि दा गोजावलै दुम्फाव रानथें जाबाबो दाय लोदो जाबाबो दाय गावसोर लुबैनाय बायदिसो जानांगौ आरो ना नोंसोर जेरै लुबैनाय बेबायदिसो जानांगौ आरो जानो होनबानो हायो नामा इसोरा दाना हरखानायखौ रानथें लोदो एसे साइज नुबा फिसा नुबा मोजां नुयो आरोलै अभार फिसाद्रायबो जाबाय थेवबो मोजांखौ नुदों आं सिरिथा नों अमा राजा मूर्ख अमा राजा मेगननि नोजोराल' मोजां जानांगौ मिथिबाय मोजां नोजोरै नायोब्ला दाखोरखौबो समायना नुयोनो खालि मेगननि नोजोरा अमा बुन्दानि बायदि जानांगौ जाबायसै आंनि मेगननिफ्राय मोदै गसिगोन दुम्फाव फै आं नोंखौ दखानाव लांनानै माबा माबि जाहोनोसै फैलै दुम्फाव फै अमा बेदर जाहोगोन आं नोंनो फै गोदोनि बायदि गलु मुलुखौसो नांथारगौलै दुम्फाव फै बे महराव सबाय गोलै नोंखौ हामा फै
आलायनि खोथायाव गबनालै फै दुम्फाव फै आंजों अहाय थांफामानांगोन आङो दा नङाबा अमा राजानो गेदावबाय थागोन बमब्रुजों थांमारनोसै आं